आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय रेशन कार्डनि बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय आसामाव आरो लाख लाख मानसिफोरनो गोदानै रेशन कार्ड होनो थांगासिनो दं। टटेल आसामाव 42,85,745 मानसिफोरनो आरोबाव गोदानै रेशन कार्ड होनो थांगासिनो दं आसाम गभर्नमेन्टआ। नोंथाङा बे रेशन कार्डनि मददआव नोंथाङा फ्रियावनो गावनि सावस्रि फाहामथायनि थाखाय नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा आयुष्मान कार्ड मोनगोन। लोगोसे नोंथाङा फ्रियावनो माइरं कार्ड मोननो हागोन आरो गोबां गभर्नमेन्टनि स्किमाव नोंथाङा बे रेशन कार्डनि मददआव लाब लानो हागोन। आरोबाव लाख लाख आसामाव गोदानै माइरं कार्ड होनो थांगासिनो दं। नोंथाङा जानुवारि 12निफ्रायनो बे माइरं कार्डनि लाबखौ लानो हागोन आरो नोंथाङा बे गोदान माइरं कार्डनि लिस्टखौ गावबागावनि नामखौ दंना गैया बेखौ बोरै चेक खालामनो आङो नैबे भिडिअ बेखौबो देखायगोन। दानिया बे आपडेटखौ होदों आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मा CM सारा बिथाङा बे आपडेटखौ गावनि फेसबुक पेजनि जोहै होदों। खैखान नोंथाङा बबे जिल्लायाव बेसे माइरं कार्ड मोनदों बेनि गासैबो डाटाखौनो नैबे फेसबुक पेजनि गेजेराव नैबेयाव फटक मोनसे हगारनानै बिथाङा होदों। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन बबे जिल्लायाव बेसेखान माइरं कार्ड मोनदों। जोङो बिटिआरनि गंबा जिल्लानि जोङो माइरं कार्डनि डाटाखौ नायगोन। जोङो दानिया बेखौ नायग्रोदिनि। गिबियावनो जोङो बेयाव बाक्सा जिल्लानिखौ नायगोन। बाक्सा जिल्लायाव बेयाव 99,576 मानसिफोरनो बाक्सा जिल्लायाव रेशन कार्ड गोदान होनाय जागोन। आङो बिटिआरनि मोनबा जिल्लानिखौल' देखायगोन बेयाव। दानिया जोङो चिराङाव खैखान मोनदों जोङो बेखौ नायगोन। चिराङाव मोनदों 96,061 बेखिनि मानसिफोरनो चिरां डिस्ट्रिक्टआव बेखिनि मानसिफोरनो होनाय जादों। आरो नैबेयाव क'क्राझाराव बेयाव टटेल 1,39,587 मानसिफोरनो क'क्राझार जिल्लायाव बेखिनि माइरं कार्डखौ होनाय जादों। आरो नैबेयाव तामुलपुराव 54,023 बेखिनि मानसिफोरनो तामुलपुराव माइरं कार्ड गोदान होनाय जागोन। आरो उदालगुरियाव 1,40,000 उदालगुरियाव 1,40,373 मानसिफोरनो उदालगुरियाव बेखिनि रेशन कार्डखौ होनाय जागोन। आङो बेखौ असमियाखौ आङो बाराय मोजाङै बुजिया, थेवबो आं नोंथांमोननो बेखिनि मोनबा जिल्लानिखौ देखायबाय। नोंथांमोना बेबायदि गावबागावनि लिस्टखौ नायनानै लानो हागोन। जोङो दानिया गोदान लिस्टखौ रेशन कार्डनि गोदान लिस्टखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो जोङो बेखौ नायदिनि फैदो। दानिया नोंथाङा गावबागावनि लिस्टखौ नायनो थाखाय सरकारा लिस्टखौ बहनबाथाय नोंथाङा बोरै नायनो जोङो बेखौ नायगोन। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा रेशन कार्ड बेबायदि सार्च खालामनानै होनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै नोंथाङा पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया जोङो बे पेजखौ एसे बोखोनानै नोंथाङा नैबे NFSA बेयाव थुनांगोन। NFSA आव बेयाव थुनानै नायनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेबायदि हम पेजाव गेवगोन बेबायदि पेज। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन रेशन कार्ड। नोंथाङा बे रेशन कार्डआव थुनांगोन। दानिया जोङो बेयाव थुबाय। थुनानै नोंथाङा दानिया नैबे रेशन कार्ड डिटेल्स अन स्टेट पर्टेल नोंथाङा बे रेशन कार्ड डिटेल्स अन स्टेट पर्टेलाव नोंथाङा थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया बेयाव भारतनि गासैबो स्टेटनि नामा थागोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायनांगोन। नैबेयाव दं आसामा। नोंथाङा बे आसामाव थुनानै होनांगोन। जोङो दे आसामाव थुनानै होबाय। दानिया जोङो बेयाव अकेआव थुनांगोन। दानिया बेयाव मोनसे केपसा, नैबे केपसाखौ जोङो लिरनांगोन। नैबे केपसाखौ जोङो नैबे केपसायाव थुनानै जोङो बे केपसाखौ लिरनोसै। जोङो बे केपसायाव थुनानै दानिया जोङो बेयाव साबमिटआव थुना होनांगोन। जोङो दानिया केपसाखौ लिरबाय। दानिया जों नैबे भेरिफाइआव थुनानै होबाय।
दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटआ अलरेडि बेयाव सिलेक्ट थागोन दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन आङो बेयाव नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ आङो बेयाव थुबाय दानिया नोंथांनि DFSO अफिसखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन जोङो बेयाव नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि जइन्ट डाइरेक्टर नैबेखौ जोङो सिलेक्ट खालामबाय जोङो नैबेयाव सिलेक्ट खालामबाय नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टनिखौ बेबायदि सिलेक्ट खालामनांगोन बेयाव दानिया नोंथांनि TFSO नोंथांनि बेयाव नोंथांनि साब डिभिजनखौ सिलेक्ट खालामनांगोन बेयाव जोङो बेयाव मोनसे साब डिभिजनखौ सिलेक्ट खालामबाय दानिया बेयाव नोंथांनि FPS आव नोंथांनि रेशन दखानिनि नाम थागोन बेयाव नोंथाङा रेशन दखानिनि नामखौ नोंथाङा बेयाव नोंथांनि खाथिनि जायगानि नोंथांनि रेशन जाग्रा दखानि कन्ट्रल दखानि होनो जायखौ बिथांनि नामखौ बेयाव नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन आं जास्ट बेयाव हमनानै मोनसे आङो सिम्पोल डेम' देखायनो थाखाय सासे मानसिनि नामखौ आं बेयाव सिलेक्ट बानायबाय दानिया नोंथाङा बे स्किमाव नोंथाङा नैबे एरराव थुनानै नोंथाङा नैबे अल सिलेक्टआव क्लिक खालामनांगोन जोङो दानिया बेयाव क्लिक खालामबाय दानिया नोंथांनि स्टेटासखौ नोंथाङा नैबे एरराव थुनानै नोंथाङा बेयाव गासैबो स्टेटासखौ नुगोन नोंथाङा नैबे सिलेक्ट अलाव थुनानै होबानो जाबाय जोङो बे सिलेक्ट अलाव थुबाय दानिया नोंथाङा नैबे सर्टिंआव नोंथाङा थुनांगोन थुनानै नोंथाङा नैबे रेशन कार्ड मेम्बार वेस्टआव थुनानै होनांगोन जोङो बेयाव थुबाय दानिया नोंथांनि बेयाव RC स्टेटासआवबो नोंथाङा नैबे एरराव थुनांगोन एरराव थुनानै नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन बे अलखौ सिलेक्ट खालामनांगोन जोङो बे अलाव सिलेक्ट खालामबाय दानिया नोंथाङा बेयाव रिपर्ट नेमावबो नोंथाङा नैबे गाहायनिखौ क्लिक खालामनांगोन जोङो बेयाव खालामबाय क्लिक दानिया नोंथाङा गासैबो डाटाखौ खेबसे नायफिनजोबबानो जाबाय आरो गासैबो अकेबा नोंथाङा नैबे भिउ रिपर्टआव थुनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि गासैबो डाटाया नुजागोन बेयाव जोङो बे भिउ रिपर्टआव थुनानै होबाय नैबेयाव गासैबो डाटाया खोथैबाय नैबेयाव नोंथांनि गासैबो रेशन कार्ड गोदाननि नैबेयाव नाम्बारखौ नोंथाङा नुनो मोनगोन नैबेयाव रेशन कार्ड गोदाननि नाम्बार नैबेयाव नोंथांनि नाम नोंथांनि गासैबो डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव नायनानै लाबानो जाबाय नोंथाङा बेयाव नागिरनांगोन बेबायदि पेजखौ बोखोनानै नोंथाङा बेबायदिनो बेयाव नागिरनानै लाबानो जाबाय दानिया नोंथाङा रेशन कार्ड गोदानखौ जेब्ला गभर्नमेन्टआ लन्च खालामगोन अब्ला नोंथाङा बेयाव नागिरना लानो हागोन नोंथाङा नाम सोलायदों नाम सोसनदों बेबायदि डाटाखौ नोंथाङा बेयाव A to Z प्रसेसआव थांनानै नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ